ওর মুংন কক বরকন রোমান স্ক্রিপ্ট বাই সইনাই পরিণানি সুযোগ মারে নাই হইনাই সাও একদিকে অমঙ্কিছিনি বুবাগারানি ওয়ারিয়র রকনি কক আর তাবুক যে মন্ত্রী তংনে রক কত কত সেমনছিনি পোল্ট্রি মন্ত্রী চিনি পোল্ট্রি মন্ত্রী বরক তামসা তিব্রাসানি হামিয়া কাহাম বরক যে কক সাপা কেंके जों सर्ग साका तंमा हायमा दङ आसो के बेबा खालायबाय के पुं मिया बरदान नुंगमानि बेसारा पुं मा हायगे बायरो होनै साय दङ सामना जानि अमो पोल्ट्री बुकुर फालपुरा गे उ जागा सेगलाय दा जागा माने जों उमि खितर फालनांके पोल्ट्री बय सेगलाय बले आप्रो कतले मा हायता एकदम मन्त्री बुआबो मुदुमान जाखाबो आगे पोल्ट्री बुकुर फालपुरो हाका जागा सेगै मा फालमाने हानि बागै बताबो कतले आरे निन क्षमता दं कारि रहनाबा कारि रहदे जों तो सिनि खालायमुं खालाय दङ नों साहस दंखो जोंनो कारि रहदे जों सिनि सानमुंनो नों मै दंखनो साननाय खालायनाय सिनि खालायनाय सिनि बर' रंनि मानथानो जों पगै थांया सिनाबो डाइरेक्ट कक किन्तु नों दिनै रहरक गया नों दिनै सिनि बर'नि बायगै थाइजाबानो गाहाम कक मासाया गाहाम कक साकांकेनो मन्त्रि फ्रै गाहाम कक साकांकेनो मन्त्रि फ्रै तिप्रासा एलाका कलेज मा खालायनाय इंके मन्त्रि मा तंलिया एमएलए मा तंलिया बुसकांगो बुट मा बासालिया तामनि बागै बरक सिनि बरक न जत हामिया सादे बरक आसुनो प्रमोशन मानाय সেই बरक रकन जों शिक्षा मारनाय सिनि हा तरक कमाय दङ बंनु खुक्ति कायसापानो कक नंखाया यांके तिप्रासानो बुट बाय बुट पास नङै तिनि मन्त्रि साय दङयो तिनि साय दङ तिनि मानिक साहा मुख्यमंत्री साय दङ तिप्रासा एलाकाव किच्छुनिया रां चालायफुं दसुं चालाया जों खालायलिया नरक तामु खालायके सा सापाय बरक थाइजापान सापाया बरक अ 12 इगो तामु 7 बছर तिप्रासान बागै तामु खालायके बरक सापाया सुदो एकमात्र सापायानो बुबागारा जों तां रुमान स्क्रिप्ट सान बुबागारा जों ताङै दाबि खालाय ताङै उन्नयन बिरोधी अकगना सापायानो तामनो उन्नयन बिरोधी हेन एडिसि एलाकानो तलाङै नगर पन्चायत खालाय मांगलाक नि जों सामाने आबुखे बोले उन्नयन बिरोधी पुं सिनि तिप्रासारनि कानि राबार बागान ताननाय आ जागा बिएसएफ कैम्प खालायनाय मानो जों आरो मा खालाया नि सामानोके आबो उन्नयन बिरोधी पुं बबंके बंनि उन्नयन कैसे सोंनो बुट रिनाय पास खालाय रहदे तिप्रासारनो पोल्ट्री बुकुर खोक्टै खोगानो आबखौ उन्नयन तिप्रासा बारियाव कायसापानो कलेज काहाम करै थाइजापानो कक करै बस सिनि भबिष्यत परिकल्पना करै जों बुफुर खालायनाय आबखौ बंनि उन्नयन लांथां बागिया साप्लाय हारगर जल होननाय आधार कार्ड जमा नाबाय ताबुक नग नल टंग तै करै जल करै नगला पाइप करै के साकासिम नल थाबाय लांथां बागिया आबुना हारगर जल हारगर जल होननाय आबुखौ बंनि उन्नयननि उंको সেই বরক রংनो जों सिनि नांनाय ताखु बुदक थेक कक साका रांनो फायकेंके रांनानै आबो सिनि रां जोंनो ताबुक एडिशनल रां न हे तनमनि जोंनो ताबुक जोंनि मानथानो मान्या खालाय तनमनि बंचित खालाय तनमनि आ रांनो हाजार कुति चाय दङ बरक आ रांनो जोंनो इलेक्शननि सिगां सालचा जन 500 जन 1000 कायसा केरिर फैनाय फायसा फैनाय ए बुखुक ए ताखुक नरक सिना लोकल ना दरक सायफैनाय नरक आरो ताम खालाय दं मथानि लगे ताम खालाय दं सिन बिजेपि फादे निन बन्धन सुजांनाय किरिजा निन उजीवन सुजांनाय किरिजा जों सैरोनाय आगे सिन बरकबो आ अ दुइ सप्ताहले सुइमान खाबला बिजेपि काहाम केन्तु यां ननो बुगुरुं खुरि चाय दंखा बुफुरु जानि आदमसा कुवागै फैरै नदै क्लाय कसगै थांगोन आफोरखौ जों सायमान गला हागोन नुबोला बंनि थापायमा साबसे खोथां बाखा रिगानाय बाखा लंगि बाखा तै तामरनाय तिप्रासारनो आदि तिप्रासारखौ लंगिनि बागै खोथांनि बागै जों सा जों नंनो खोथांनोखा जों नंनो रिगानाय रनाय जों ताबुक सराय रंनो थांनाय माने फुटबल बागै दङ माबा खालाय दङ जों सायाबले आजुक बाय जों खालायमांगानो जों या साइजे दंगो अमसिना आसल नाहार मुंया सिनि नाहार मुं सिनि बरकनो मुक्ति रनानि सामनि नाहार मुं बुबाग्रानि मां जोंनो मुक्ति आर जे बुबाग्रा चाना चाबे नोंना नोंमैया आ बुबाग्रा सिनि बागै साथौ मातै मानजागोन्याय हापुं हाताय हिन्या ओइ चाया नोंया करन्याय हिमिन्या गुरिन्याय जों बरकनो थांजांनि नैन्याय साय दङ आ जागासे दिनै रेबती सं विकास संके साय दङ नरक तिप्रासारनो 28 नैन्याय वाइसो इसिखौ विकासनो माथा खाराप 28 सिदसे 30 ता मानाय फुं 28 सिदसे 30 ता मानाय के बोसोक कबरनि दखान दान्याय दि बंनि बिजेपि रंनि जयनिं प्रग्राम खनाय दि दिनै अलो जयनिं प्रग्राम रफाकिया 400 परिबारनि
200 buta 400 পরিবার সে 200 butar pok গাঁখা বাঁখা তামা পরিবার বা তাকুগ্রক পাখিনা নগ্রক নাইদা লেখাইতে ফেকা নকঠাই নয় 400 পরিবারনি 200 butar তার মানে পাজি বংনি জয়নিং গ্রুপ দङ তো ওয়াইসা ওয়াইসা জয়নিং রেখাंके 2500 রাং মান फुं বং তামो বিজেপি नि नरा गास खालामन नक बो पतो तंसा जों जयनिं ग्रुप नि साव जे जागा बरक जयनिं के जयनिं मा थानाय मंगे गामि तिनि जयनिं के बरक दातिनो तुको याकय मा थांमनाय आरन बरक जों म थानि फायका नि मा सानाय तां नरक म थाया कारसा बोबा गारा बिनि दैमान जाकारि रेखा गेरादार तेनिफ्रा रें जाकारि रेखा हाय नै सिं बिजेपि फायका के बिजेपि नि इमांला तामसा तिपरा साना तामनो नि साका बिजेपि नोंजे बिजेपि थांमोनि तामनो नायनि साका थाइजाबान साका रोमानुस किरे बर या फो तिपरा सारंनि राबार बागान तानै बो बियासाब काम खालामनाय पो तिपरा सारंनि जागा तलाङै बो नगर पन्चायत खालामनाय पो तिपरा सारंनि जागा तलाङै रेल लाइन खालामनाय पो लामा कतर खालामनाय पो आरो सिन बरक मा परिया बं बरक मा पननाय पो आबसे बरंके जोंके नाहारै सिमि तंगैनाय आबखौ उन्नयन नि मारनाय माने थाइजाबानो कोन साया न थाफ्रा फुंजारैबो कोनो साया बोखानाय जोंसा सतंजागैबो कोनो साया सुचिरि जागैबो कोन साया कामदुल खुगै तलांजाबो कोन साया बुमा मासा रिमाने आमनो तलां थागैबो कोन खाया आबरके नों बरक गाहाम आबर मकल नो तिपरा सरक राबान बागान बाय किसा मिसारने बोसाबुतैनो रावने इंग्लिश मीडियम लोगो परि तंख्या अमरक सिबाय केंके जोंते बंगनो थकगै मांगलाका जोंते बरंना आलका आलका खालायमान गलाका जोंते पाजि कक छलायनाय बुट नै मान गलाका इंके जोंते सरकाराव फायमान गलाका हानि बागै बरंनि उ आइनि बागजोबैतो ताम निके बुबाग्रा नायो सिनि बुकुक संना सिनि कान रिगनाय रिसा तागै सिनि कालचार न सिनि कामung संना तेबो कुसो टिसनानि बागै बुबाग्रा मनो प्रायोरिटी ओमफ्राय नरखे खोथों मानाय रखे नरखे सन्तोष तोंनि दिबा खाटं के दिबा खाटं थांलाब्ला ओमफ्राय बुबाग्रा नायो अ खोथों बांगानावबो बुबाग्रा नाहार मुंया हायखि अ खोथोंआबो बागनाबो तंनायनाबो किसमिसा बुबाग्रा नाहार मुं तामबा तिपरा सारकनो यक समारनानि अबसे बुबाग्रा नाहार मुं ओमफ्राय तिपरा सारनो यक समारनानि बागिसिबो इनि राजनीति खालामनो मुसुनि तितिपनो अंखरि फायै जाना जाबाय नोङा नंबाया अमाहि बरक तिनि संनो यक समानि रुनानि बागै तिपरा सारकनो बिनि प्रजारकनो मुक्ति रुनानि बागै राजनीति अंखरि फाय प्रजा हागिताबो हिमै माइसे निया खरै हिमै आकय लराय हैमा दं ओमफ्राय बनो लगिरनानि बागैनो सोंता प्रस्तुत मा दं नर 2023 2021 नर सामन हारि बुद्धबा महाराज नासि कि बुद्ध नाब्ला हेदा महाराज बुनियाव रांसानाय बुया बुनि थककनाय बुया बुनि थाखाय कासैजानाय बुया भंका सोंनो खायरकनाय सोंनो हामजांनाय सिनि बागै हामनायनि महाराज बटाबुक सिनि बागै दिल्लीबो थाङै कक सामो आको गोबां मा बिनि रां फैसा खरस खालायाखै सिनि सोंया खामारनायनि बागै नर सालमाना 2024 नि 2 तारिख मार्च बुबाग्रा केंद्र सरकार बाय त्रिपुरा सरकार खायै तीनटा मखलायै त्रिपार्टी एग्रीमेंट खालामनि सिनि त्रिपुरा सरकारनो फियावना बागै हिनि एग्रीमेंट खालामनि 6 मासनि बिसिङाव बास्तबाय नोंना हिनि माने आबो ताबखौ जरानियाखौ आरो 2 बोसोर लाइजों ताबखौ जराखैया ओंखाय बर'खनि मार ताङै मथारकबा आइको बिजेपि बैसालें ताङै बरक अमाहाजे आलादा कक सानांनो सिनि नाहार मुं सिनि आइडियोलॉजी आलादा बिजेपि नि आइडियोलॉजी आलादा सिनि नाहार मुंके सिनि बरंनो बाहाय यक समरिमान सिनि बरंनि दाबिरंनो तैसा रुय सिनि बरंनि जीवन जापन तैसा उन्नत धरनि खायमान आबनि बागैसे बुबाग्रा खायजों किन्तु ताबो कुनु कुनु रिया खबजब्र बरक ताबो तामसा मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार विकास देबरमा सापो मिटिं मिथिं थाङो नरक बिजेपिनो थाजायखाता बिजेपि बय दं जों तंयेब्ला बरक जों इनभाइट खायाखै बरक जों मन्त्रि सभा दंब्ले बरक दाबिरिया हांका म खायाखै नासरा जाखा थाजाय हांका बेखाय रहरि कक्रै जों आरो तङै सन्तोष तया सिनि नाहार मुं एमएलए मन्त्रि साराना आबो नाहार मुं जाबो आइछि सिनि नाहार मुंखा बिबरासनो बागै यक समरिमान अ नाहार मुंनो तिचे बुबाग्रा को बाबु मयते माथे मयदेनो अंखरिखौ नर थाइमना 2023 जों 17टा एमएलए मान खांका बरंनो 2023 एमएलए ताइ नि बेकाय आं दंफ्रो बरक संसारा फाइनि आं दंफ्रो खांका जों बुमासिं ताबो दाबि माने पुरा पुरा सिं बरक खानजा ग्रै ताबो सरिलामो खानजां मा हाय निनि उ किलारग सामुनरग
비스누পুर 시ट दङ नि गोबां मा सिट दङ शान्ति बाजार सिट दङ आरो बिजेपि एमएलए थांबाय थांखा आरो जुदि सोंथाय 3टा बा 4टा मा थांखा बरं ताब 33टा सि इंगे सुक्लासरनो मा सानाय 33टा आबो जुदि इनि हांखे बर संसार फाइनि हांखे सिन दाबि करनो सिन दाबि रिदि हाके नंग सरकार संलागिरिना हाके रिया आकक सिनखनो बुबा ग्राम हाय खानानि बागैनो 2023 जोंनो बासारि अम खाइमानि जाबा सिं बर बुसिया रां किसे रजामाबाय लुक खाय अम खाय थाको रजागै अम खाय बोर नावै ए आमा हाके खाइ जों 13 जन सेमेला मानसि हायबोनो त्रिपुरा राज्यनि इतिहास 13 जना कोन आंतरिक दल अम हाके एकलगे 13 जन एमएलए मायाखु बुबाग्रानि नेतृत्वनो अमनो पुइला त्रिपुरा राजनीतिक इतिहास 13 जन एमएलए मान नर साइमना त्रिपुरा मथा साइमन बुफुरु 2021 नि 5 तारिख फेब्रुवारि 1.5 मास नि माथावा इलेक्शन नखा 2021 1.5 मास नि माथा इलेक्शन नगै एडिसि सरकार फै अब कुनु दिन के कल्पना खैनिया तामि बागै हिके जतनर त्रिपुरानि प्रजारक त्रिपुरा तंनायरक बुबाग्रानो माया नां जाखा थायरक जाखा बुबाग्रानो लगिरे नै बुबाग्रानो मुक्ति खालामनो नगै तंगै मालिया जतन थायरक लायाखलाय बुदुलाय ताबो गर एनडीसी या जेसे पन फाइ बासा फाचे बुबाग्रानो निसि बुबाग्रानि प्रतिनिधि फाइ बासा थाने नाबनो रै कप्लाय मा थाने कारण बुबाग्रानि दाबि माया सा बुबाग्रानि सानमुं दाबि माया सा नानलं ताङा थाइमा थाङा हायको उपायकरि हाय नहाय कमरि थाङा ताबो तुरुक तामखा बि सीपीएम सरकार खाजा बे सीपीएम सरकारनिथ बीजेपी निथ नि कांग्रेस सरकार पन फाइदि सिं बरं बाय केबो काहमना सिं बरं केबो काहम को खानि करे लर नुखना अ 2 मास समय सुरु आन्दोलन मन खाइमा तंलाय डीएमओ डेपुटेशन लायो रूट ब्लॉक खायो अमा हाके बिनि बाहाय डेपुटेशन दौखा अमा हाके मा चलि मा दं तांनि बागै हिंगांके बिसामगन नगर ग्राम पंचायत नगर पंचायत खिनानै अब तामखौ खागिया ताबो बिमल संगिना ओ आया आ इ आउ ताम खाइगा आयं टिके मा खाइगा वासं लालटिला आयं टिके आयं ग्रामीण बैंक टिके गायं दसर पॉलिटिक्स आयं सिनि एडिसिनि सब जोनल ऑफिस आईएस ऑफिस बेबां खबजक बायो आम टिके जमारि खाइ बंनि एरिया खै सिमा खाइ बर क्लांगै बर नगर पंचायत खिनाय जाम बर करम नामो दङ ताई तिसाकमा गाना गिनि रं बेबां दंबायो इंका समतल आमतलियाव हारुंपारा रक जलपुकुर रक पुष्करक 94 97 क्लां थांबाय जाबो ग्राम पंचायत अब बेनो एडिसि रक थाङो हाके तुरुक थे जागा सेगबो दं थियाबा अ जागा सेगजों तै केबो कक थानाय करे एकमात्र त्रिपुरा मा सरक सिमसे कक साव सिनि गल सिमसे कक साव ते कक थानाय करे आरो बीजेपी जनजाति खैनाय दङ त्रिपुरा जनजाति खैनाय दं सीपीएम खैनाय दङ कांग्रेस खैनाय दङ बर्तमान खाच्चे कक साया बर्तमान कक साया अ एडिसन जागाना जा नाय तंमार बरं बागै बर्तमान माया नाङै तो थायरो जे कोन कक खेचम कक सा मा समाबरे टिफन बर आन्दोलन खैनाय माने नुगे बल बंग आन्दोलन खैनाय ना माने ने बीजेपी जनजाति रंनि बीजेपी ने मेम्बार सु दङ ओ आइन को जतपुकुर गानावा आ आरिवा बिटे सुबिहिक सबिता बबो के बीजेपी मेम्बार